सनाफोर नोंसोरो आंनि साइडि होनायखौ सोरबा सोरबा ओरैबायदि दुखु मोनथाव कमेन्ट हरोना गाज्रिखौ होनाखै आं माने बिखायाव नांनाय कमेन्ट हरो आरोना बाजै नोंहा माबा दुखु जादों नामा बाजै नोंनि लाइफआवबो माबा मोनसे जादों नामा आंनो आंनि रिल्सखौ नायनानै आंनो गाबफिनलायो आरोना आरो नोंसिनि एफा मोजां कमेन्ट फैनानै मेगनाव मोदै बोहैयोना आंहाबो नोंसिनि कमेन्टखौ नुनानै आं दिनै गाबनो ओंखारदों आरोना एफा अनो नोंसोर आंखौ बिराद मोजां कमेन्ट हरो आरोना आंनि साइरिया बबेबा आंनि जिउजों बांसिन गोरोबो आरोना मानोना जायनि गोसोआव दुखु दं बे साइरि बा बे खबामासो बिखायाव रिंखांफैयो माब्लाबाबो खुसिनि समाव बेफोरबायदि दुखुनि साइरि रावबो होनो हाया आरोना आरो दुखुनि समाव रावबो खुसिनि साइरि होनो हाया अब्ला नोंसोर मिथिखासिगोन स' थेंक इउ आंखौ अननायनि थाखाय आंनि गोसोआवबो बिखा गोरबो सिङाव बिराद दुखु दं आरोना माने बिराद आं खुसियाव थानो नाजायो सोरनो फोरमायनानै सोरनो मा मोनो आरोना नाजालांसै जिउआवहाय आंनि फलोवार्स लोगो नोंथांमोन स' थेंक इउ नोंसिनि आंनि साइडआव मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय गोसोआ बहुद गोजोननाय मोनदों आङो नोंसोरो सोंहरो बाजै नोंनि साइरिया नोंनि जिउजों गोरोबो नामा बेनिखायनो नों मासि दुखुनि साइरि होयो होननानै ओमफ्राय आं होननो सानो आरोना बेखौहाय साइरिया मानसिनि जिउजों गोरोबो सैथो माब्लाबाबो सोरबा मानसिया खुसियाव थाबाय थायोब्ला माब्लाबाबो बेनाव दुखुनि खबाम रिंखाङा गोसोआव माब्लाबाबो फेसावहाय नोंसोरो दुखुनि खुसि थाबाय थाग्रा मानसिखौ फेसाव दुखुनि एक्टिं खालामबाबो मिलायनाय नुनाय नङा आरोना ओमफ्राय जाय मानसिया दुखु थाबाय थाग्रा खुसिनि एक्टिं खालामबाबो नोंसोर नुनाय नङा आरो जाय मानसिया खुसियाव थाबाय थाग्रा बिसिनि फेसाव मालाबाबो दुखुनि हाजार एक्टिं खालामथों मालाबाबो जाया आरोना स' आं बुंनो सानो नोंसिनि एन्सारखौ बबेबा साइरिया आंनि जिउजों गोरोबो आरोना आरो आं नोंसिनि कमेन्टखौ फरायफिननानै सोरनिबा बुंनाय मोजां बुंनाय आंनो मोदै गफ्लाङो आरो आंबो आंनि साइरिखौ नायनानै आंनो गाबफ्लाङो आरोना स' थेंक इउ सनाफोर आंखौ सापर्ट होनायनि थाखाय